समानै लांनो हाया सोलोंथाइखौ जेब्ला जों समानै लांनो हाया बे समानै लांनो हायाबा मालाबा समाव हयथ' शिक्षाखौ लानानै थोंजों गतिखौ लायाबाबो शिक्षाखौ लानानै जोंनि गेजेराव बिदि गोरोंजों गोरोंल' रोङैजों रोङै बेबायदि माने थांलाय फैलाय बेबायदि सिस्टेमा लासैनो जोंनि गेजेरावबो जालांनो हागौ ओंखायनो जोङो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जों जेब्लाबो बुंगोन जोंनि समाजावबो गोग्गो सोलोंथाइखौ लानांगौ दा गोग्गो सोलोंथाइ होननाय लोगो लोगो आङो माने जोंनि बर'आवबो आथिखालाव माखासेया गोबां रां खरसा खालामनानै प्राइभेट स्कुलफ्राव होनानै गावनि फिसाखौ गोरों खालामो आं बिसोरनि खोथाखौ बुंनो नागिराखै जायफ्रानोखि निरिय गामिनि एकदम गोरिब बिथांमोना माने सरकारि स्कुलाव गावनि फिसाखौ फोरोंनो गोनां बायध' जायो गभर्नमेन्ट फरायसालियाव बिना फैसाजों सरकारनि माइरं जानानै जायफ्रानोखि गावनि फिसाखौ फोरोङो थ' बिथांमोना हयथ'बा बिदिनो उन जालांबाय थागोन नामा बिथांमोना बिदिनो सरकारि फरायसालियाव फरायनानै माने सोलोंथाइखौ खमायगोननानै उन जालांगोन नामा बेखौ आं मानो बुंदों दानि जुगाव ओरैबायदि जाबाय माने गामि ओनसोलफ्रावबो गोबां जेव प्राइभेटआनो जा बर' मिडियामानो जा माने गोबांथार माने प्राइभेट स्कुल ओंखारबाय जाउनाव सरकारि फरायसालिफ्राव फरायसानि बिबाङा खमायबोनो नागिरदों दिनै गोबाङा बुंनो नागिरदों माने सरकारि फरायसालियाव गथ' मोनैनि माखासे दायित्व होनो नागिरदों सोरबाया प्राइभेट स्कुलखौ सोरबा प्राइभेट स्कुलाव होग्रा बिगोमाया अर्थात बिमा बिफाया पेरेन्टसा बुंनो नागिरदों जे सरकारि स्कुलाव क्लासानो जाया मास्टारानो गैया सिंगल टिचार मास्टार सानैबाबो सोरबा सासे मास्टारा माने अनेक अफिसियेल खामानियाव थांनायावनो समा थांजोबो सोरहाबा एटेन्डेन्स लानायावनो समा थांजोबो माने क्लासानो थाङा सेपारेट थाया बेनि थाखाय माने गभर्नमेन्ट स्कुलाव गथ' होनो बानाय माखासे बे अजुहातखौ जोङो आथिखालाव गामि ओनसोलाव जायनि जाहोनाव गुदि फरायसालिनि शिक्षाखौ गोबाङानो माने प्राइभेट स्कुलाव होनो नागिरदों नांगौबा उननि खामानिखौ एसे दोनथ'नानै गथ'खौ नांगौबा लांलाय न'निफ्राय खाथिनि प्राइभेट स्कुलाव होयो बे स्वाभाबिक मानो स्वाभाबिक गामि ओनसोलनि बिमा बिफाया आथिखालाव गावनि फिसाखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय बेबो जांख्रि खालामबाय बयहाबो गावनि फिसाखौ सासे राफोद फरायसा हिसाबै सासे गुन गोनां फरायसा हिसाबै सासे शिक्षित खालामनो लुबैनाय बिमा बिफायाबो ओंखारबाय ओंखायनो हयथ'बा सरकारि स्कुलाव होनो गोबाङानो फावसायो दा जायनि जाहोनाव सिंगल टिचारनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि थान्दैमेलफ्राव गोबां सावरायो फरायसालियाव सिंगल टिचारफ्राव माबायाव फोरोंगिरि थिसननांगौनि दाबि दैखांनाय गोबांबार बिदिनो सिंगल टिचाराव फोरोंगिरि थिसननांगौ होननानै गोबां हाबाफारि लादों बर' थुनलाइ आफादा जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेहाय बाहागो लादों थ' जोंबो दाबि दैखांदों जे सरकारि फरायसालियाव जेरावनोखि सिंगल टिचार दं बाहाय गभर्नमेन्टआ थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौ होनना थ' दिनै माखासे फरायसालिफ्रा बिदिनो हयथ'बा फरायसाफ्रा खमायै बहाबानिया माने सोरजोंबा मार्चाव जानो गोनां जाहैदों हयथ'बा थांनाय माखासे समफ्राव बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा गोबां खेब सरकारजों सावरायलायनायनि गेजेराव हयथ' दिनै बर' बिजोङा स्कुल मार्चार जानाया आथिखालाव थाबनाय दङ होनबा दाथ' मार्चार जानाया जाथ'वाखै बर' थुनलाइ आरो बर' फरायसा आफादनि नारा नाथा नाजानायाव आथिखालाव बे फरायसानि बिबां खमनि थाखाय गुबुनजों स्कुल मार्चार जानाया थाथ'नानै दङ थ' बे समावनो जुदि जोङो साफ्रोमबो गामिनि आइ आफाया गावनिनो न' गुदिनिनो फरायसालि बाहायनो जोङो न'नि ओंखाम गोनां जानानैनो स्कुलनि ड्रेस गाननानै स्कुलनि माइरं जानानैनो जुदि गावनि फिसाखौ प्राइभेट स्कुलाव हरनाय बायदि रेगुलार दोनलांनानै प्राइभेट स्कुलाव होनाय बायदि सानफ्रामबो टिउसन होनानै जुदि फोरोङोबा हयथ'बा जोंनि
सरकारि फरायसालियाव फरायनाय गथ'फ्राबो गाबोननो बै प्राइभेट स्कुलाव फरायनाय गथ'फोरजों समान फेर मारिनो हागोन। थ' आं बेखौ मानो बुंदों जे जोंनि बिमा बिफाया गोबां बिदिन्थि दङ। गोबाङानो माने प्राइभेट स्कुलाव फरायनायनि गथ'खौ जिखिनि जोथोन लायो, प्राइभेट स्कुलाव फरायनाय गथ'खौ नोङो माने जुथा गानहोनायनिफ्राय इउनिफर्म गानहोनायनिफ्राय आजिखालि फुलि पेन्सिल गासिबो सोजोबना होनानै बेग पर्यन्त आलायना लानानै फरायसालिसिम दोनहैयो। नाथाय मा जायो, जोंनि सरकारि स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ मा खालामो बिमा बिफाया, स्कुलाव थांबाय होननानै खुनुरुखुम लेखा फरा बर'नानै ओंखाम संना जाहोनानै बिथांमोनहा फरायसालियाव थिनहरो। दा बिथांमोना दोनहरनोबो गोनां बाध्य जायो। मानो बाध्य जायो? बिथांमोना जायफोर बिमा बिफाया सरकारि स्कुलाव गावनि फिसाखौ फोरोङो, बिथांमोना सोर फोरोङो? गामिनि थेला बोनानै जाग्रा, गामिनि हाजिरा मावनानै जाग्रा बिथांमोना जायखौनोखि खामानि मावहैयाबानो गाबोननि थाखाय जों थाव संख्रिनि थाखाय सिन्था खालामनो गोनां जाहैयो। थ' बेबायदि अबस्थायाव जोंनि गामिनि बिमा बिफाया हयत'बा गोरिब बिमा बिफाया गावनि फिसाखौ माने सरकारि स्कुलाव फोरोंनो गोनां जाहैयो, टिउसनबो लाना होनो हाया जाहैयो, माबा जाहैयो आरोखि गथ'फ्रा बिदिनो फरायनायाव एसे उन जानानै थायो। नाथाय आथिखालाव जों दा नुदों माने गोदान मोनसे दोहौ फैदों। गुबुनाव मा फैदों आं मिथिया, आंनि गामियाव ओरै रायलायो। दाना सरकारि स्कुलावसो टेटआव पास जाना फैनाय गोरों मास्टार फैबायनो, बेयावसो मोजां क्लास जायो। प्राइभेट स्कुलावलाय मा गावसोरनिफ्राय पास जानानै थांनायानो आरो साख्रि मोनैनि बेयावनो फोरोंफैफिनोनो, फोरोंनायानो जायानो, क्लासानो जायानो। सरकारि स्कुलावसो टेट पास जानानै फैनाय मास्टार मोजां फैबाय, बेयावसो होनांसिगौ होननाय। बे आंनि गामियाव आं सानैसो पेरेन्टसखौ रायलायनायखौ खोनादों आरो खोब बाख्नायथाव बिदिया। दा जोंनि बिमा बिफाया नैबेखौसो सिन्था खालामनांगौ। नाथाय गोबाङा साननो हागौ जायफोरबायदि प्राइभेट स्कुलनि सोरबाफोर बिगोमा बा प्राइभेट स्कुलाव जायफोरानोखि गथ' फोरोङो बिथांमोना साननो हागौ जे आंखौ प्राइभेट स्कुलनि स्कुलनि बेरेखा होननानै साननो हागौ। नाथाय आं रावबो प्राइभेट फरायसालिनि आङो बेरेखा नङा। बिथांमोनहाबो जोंनि गथ' गथायनि मोजांनि थाखाय मोजाङै फोरोंनो हाथों साननानै बिथांमोनाबो हयथ' प्राइभेट स्कुल खुलिनानै बिदिनो गोबांनि जायगायाव प्राइभेट स्कुलनिफ्राय मोजां गथ' बारग'लांनायखौबो जों नुदों आरोखि। थ' आं बेखिनिखौ बुंगोन, जों जेब्लायबो बुंदों जे जोंनि बर'नि फरायसालिफ्राव फरायसाफोरनि बिबां खमायलांनाय बा बिदिनो माखासे जेंना जाबोनाय जोंनि गेजेराव जाबोबाय थानायखौ जोङो सम बिदिनो बर' थुनलाइ आफादा एवारनेस खालामनायाव जों थाफानानै बाहागो लानानै बिदिनो जोङो जोंनि पेरेन्टसफोरखौ जोङो एसे लोगो मोनबानो जों बुंबोदों। दा बेनि उनाव मोनसे खोथाखौ जों बुंनो नागिरदों आं, जे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दिनै गोदानै बुंनाय बाथ्रा नङा। आथिखालाव समाजारि बिजोङाव जायफोरखौ नुबाय थादों, नै दासान्दि एसे खम जादों जे सासे हाबा जानाय हिन्जावा सासे हाबा जाखानाय हौवाजों बा सोरबा सेंग्राजों गावनि न'खर संसार गारनानै खारफालांनाय बा सोरजोंबा दोनखारलांनाय। थ' गोबां बिदिनो ससियेल मिडियानि बा माखासे माबाफ्रा मा होनो खौरांगिरि बिथांमोना बेखौ सोङो, बे गुबुन हौवाजों फिसाय गारनानै बा गावनि न'खर गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनायखौ नोंथाङा मा बुंगोन? बा समाजाव नोंथाङा मा बुंनो नागिरो, समाजनो मा मेसेज होनो नागिरो होननानै बिथांमोना सोङो। नाथाय आं अब्ला बुंगोन जे खारफालांनायनि सिगां लांफाग्रायाबो जे बिनि समान दायनिगिरि, जों बेखौ सिन्था खालामनाया गाहाम नामा? ओमफ्राय हिन्जावा हारसिं खारफालांनो हायाखै, निसय बे सोरजोंबा थांदों। मानो होनोबा जों बयबो मिथिगौ जथाया थरसेजों गोमा, आखाइया फारसेजों गोमा, मोननैजों गोमखायो। थ' दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जों जेब्लायबो बुंगोन बे जोंनि माहारियारि मोनसे बियाद, समाजनि मोनसे बियाद, न'खर दानायनि मोनसे फैलारनि बे मोनसे बियाद बा मानसिफोरनि सुबुंनि बांद्राय लुबैनायनि बे मोनसे साजा होननानैसो आं बुंगोन। थ' दिनै जोङो रावखौबो बेबायदि सोरबाया सोरजोंबा दोनथारलांदों जों बेखौ नागिरनानै लायनांगौ, होसोनानै लायनांगौ। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मा मावखो? सोरबाया माने जों निउसाव नुयो, कमेन्टसफ्राव लिरो आरो जोंबो नाया मोनफ्रामबो कमेन्टसखौ एसे नायफ्राङो।
आबोबा बहा थैखो सोरबाया डाइरेक्ट लिरखायो आरोखि सोरबाया लिरगोन आबो मुर्दाबा बा जि मोजां मोजां कमेन्ट एखमबा रागा जोंबा कमेन्ट सोगोन नायाबो नोङो ओमफ्राय नायफ्लाङो आरोखि नाथाय बिनि समान दायनिगिरिया जों समाजा मानो होनोबा जों मिथिगौ जोंबो गामियाव देरनाय समाजजोंनो जों थायो हिसाबै मिथिगौ जे बयनिबो गामियाव मोनसे गामिखौ सामलायनो आन्था बे गामिनि आफाद थायो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो गावबुरा थायो होमबा बिथांमोना बहा मा खालामनानै थाखो बे गामियारि आफादाव जुदि बेफोरखौ नायनोबो समाजा जुदि मोनसे गोख्रों आयेन थायाबा आं खावलायगोन दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आं बुंगोन जोङो समाजासो बेखौ दायथ' लानांगौ मानो होनोबा बै खारफालांनाय दोनखारलांनाय सानै सुबुङा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादानो जा बा सोरबा एबसुआनो जा बेखौ दोखो दोखो बुग्लिनानै बोखाबाबो बे समाजखौ सोरजों जागोन बै रायजोनि आइ आफाजों बै गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानैसो जोङो सोमजायनानै हरखानांगौ बिदिनो सोरबा बांगालजों खारफालांनाय मोनदोंनो हमदोंनो एबसु अफिसाव दोनदों आबोबाबो बेहाय ज' थादों बिथांमोननि पेरेन्टसखौ लिंहरदों गामिनि रायजो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लिंहरदों ओमफ्रायसो जोङो बुजायनानै नागारदों थ' आइजो अनसाय आफादा हमदोंल'सो बा एबसुआ हमदोंल'सो बिसारखौल'सो खालामदों नाथाय रायजोखौ सोरजों जादों बे गामिनि रायजोजों बे गामिनि समाजासो जिहेतु बिनि दायथ'आ दङ हिसाबै जों बिथांमोनखौ लिंहरनानै बिथांमोननो सोमजायना हरदों हिसाबै बिथांमोनजोंसो रायजो जादों ओंखायनो आं खावलायगोन दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आं बुंगोन जे जोंहा समाजा बयहाबो दायथ' दङ बेबायदि हारि फोसाबनायाव बा जोंनि गामिनि जिथु जि निति नियम जिखि धोरोमाव थाया नोङो आथिखालावथ' नै बर'नि गेजेराव गोबां धोरोम दङ मोनफ्रोमबो धोरोमावनो माने मा होनो गावखौ फोसाबनायनि बा जों समाजखौ फोसाबनायनि मोनफ्रोमबो धोरोमावनो जों हयथ' निश्चय सावरायलायो मोनफ्रोमबो धोरोमनिनो जथुम्माफोर जालायलायो मोनफ्रोमबो धोरोमनिनो बिदिनो मेल मिथिं जायो बेहाय निश्चय सावरायो जों समाजखौ बोरैहाय दैदेनगोन दा समाजनि बेबस्थाखौ जों गोख्रों खालामाबा नैबे माखासे जोंनि सोरबाया दोनखारलांनाय दोनबोनाय माबा माबि बेबायदि माने जाथाया जागोन आरो थ' बिदिनो दाखालिबावैसो मोनसे निउसाव ओंखारबाय थादोंमोन जे जोंनि समाजाव बर'फोरनि गेजेरावनो बर' आइजोनि गेजेरावनो मोनसे आफाद ओंखारदों नाथाय आं बिथांमोनखौ माबा मोनसे हेडेक जानानै बुंगोन बे नङा जे बिमा आफाद होननाय मोनसे आफाद दानायनि मोनसे एसे बिराद गिदै मोनसे निउस फैदों आरोखि जे बे बाराव गोसोआव लाखिखा जायफोरा गुबुनजों दोनखारलांनाय एबा हाबा जाखानाय हिन्जाव बा हाबा जाखानाय हौवाफ्रा जायफोर दोनखारलाङो हुसियार जा होनलायनाय आरो हेडलाइन दं आरोखि बिथांमोनखौ होबथानो थाखाय नै आफाद ओंखारबाय नाथाय आफादा बेसेखौ मा खालामनो जों समाजा जुदि बिनि बागै एसेबो कनसियास नङाब्ला जों साफ्रोमबो सुबुङा साफ्रोमबो समाज दैदेनगिरिया ब्रेनाव जुदि एसेबो थागिदा थायाब्ला बा ब्रेना जुदि जोंना एसेबो बेखौ नोजोर बोनायनि जुदि गैयाबा मालाया जादों जाबाय थागोन आंनि जेबो जायाबानो जायो बा मालाय फिसाया जादों जाबाय थागोन आंनि फिसाया जेबो जायाबानो जायो जों जेब्लासिम बेखौ सिन्था खालामगोन अब्ला नाथाय जोंनि समाजा मालाबाबो गोग्गो जानाय थ' बेखौनो जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जेब्लायबो बुंबोदों आं बुंबायबो थागोन आरो दा दिनैबो आं बुंगोन